लाइमोन आफादनि दिनै जथुम्मा गलाघाटआव जादों। बे लाइमोन आफादनि जि जोंहा सावरायमेल साननैनि बेवहाय गोबां आलासिफ्रा बाहागो लाफैदों। दा लाइमोनफ्रानो दिनै जेरावबो आगोलसिनाव बिबान लानानै दङ, स्पर्ट्स, कालचार, इडुकेसन जेरावबो। दा बिसेसकै हारि मोनसेखौ दैखांनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 50 बोसोरनिख्रुइ बांसिन मोनसे लाइमोन आफाद हिसाबै हारिनि दायित्व लाबोदों। दा जेरैबायदि लाइमोनफ्रा गुबुन गुबुन बिथिङाव बिबान लादों, धोरोमनि बिथिङावबो दिनै लाइमोन आफादा बिबान लानानै जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव आब्रुथिखौ लाबोनो थाखाय, हारिखौ जौगाहोनो थाखाय, डिसिप्लिन लाबोनांगौ, मोजां गाज्रिफोरखौ मोनसे मोजां लामा दिन्थिनो थाखाय जि मोनसे दायित्व लादों, बिबान लादों, आं बेखौ बाख्नायो। आरो बेनि गेजेरजों जोंनि माहारिनि गासैबो लाइमोनफोरखौ बेवहाय बाहागो लानानै हारिखौ इयुनाव मोनसे जौगासार हारि दानायाव बयबो बाहागो लानो आरो कन्ट्रिबिउसन होनो थाखाय आं बयखौबो खावलायो। आरो लाइमोन आफादखौ गासैबो हारिनि लाइमोनफोरखौ जरित खालामनानै बेवहाय लोब्बा लाहोनानै बा बेजों कानेक्सन खालामनानै बोरैहाय धोरोमनि बाथ्राखौ फोसावनो हायो आरो मोजां गाज्रिखौ लामा दिन्थिनानै मोजां फारसे दैदेनलांनो हायो, बेनि थाखाय खामानि मावनो थाखाय आं खावलायो। बाथौ सानखौ गोख्रोङै फालिनांगोन, जों बयबो बेखौ फालिगोन। बेनि थाखायथ' मास्टार प्लेन बानायखादो आफादा। दा बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा खोथा होदों। दा बे हिसाबै जेला बिथाङा बेखौ सेंसन खालामगोन बे जागोन। नाथाय जोङो बेखौ गुबुन गुबुन इनिसियेटिभजोंबो बे आहमगावनि बे केम्पासखौ डेभेलप खालामनायनि थाखाय आखायाव लादों। सिबिनां दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा बाथि सावरायमा मेलनि दिनैनि गेवलां सावरायमेल बे जथुमाव बाहागो लाफैनो हानाय, जोंजों हांख्रायजानाय बड'लेण्डनि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' आदा बिथां, बे जथुमाव जोंनि हांख्रायनाय लेखा गाहाय बुंथिगिरि महरै लेंहरजानाय पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार बिथां, बे हाबाफारियावनो जोंजों बाहागो लानो हानाय बिटिआरनि बुंथिगिरि सार कातिराम बर' बिथां, दाहाय आफाइसोर बोराइ बाथौ सिबिनां दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा बाथि सावरायमा मेलनि दिनैनि गेवलां सावरायमेल बे जथुमाव बाहागो लाफैनो हानाय, जोंजों हांख्रायजानाय बड'लेण्डनि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' आदा बिथां, बे जथुमाव जोंनि हांख्रायनाय लेखा गाहाय बुंथिगिरि महरै लेंहरजानाय पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार बिथां, बे हाबाफारियावनो जोंजों बाहागो लानो हानाय बिटिआरनि बुंथिगिरि सार कातिराम बर' बिथां,